नोंथां मिडियानि मावथि नोंथांमोननो जे दिनै बाहाय नेशनेल सार्भिस अफ साइन्स बड'लेण्ड इउनिभार्सिटि आसाम साहित्य सभा जयै थुनलाइनि गेजेरजों गोरोबलायनाय बिनि सावरायनाय हाबाफारि लादों। जे हाबाफारि बियो बरायथाव आरो बाख्नायथाव। आं मोजां मोनदों। जोंहाबो माखासे बुंनांगौ बाथ्रा दंखाय बाथ्राया जादों थुनलाइनि गेजेरजों जोंनि गेजेराव माने गोरोबलायनाय बे बाथ्रा बियो जोबोर गोथौ। दिनै आङो बुंनो नागिरदों बड'लेण्ड बिश्वबिद्यालया बा मुलुगसालिया 1909 मायथाइयाव गायसनजानानै दिनै बुंनो थाबा बिनि खामानिया 15 बोसोर जाबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय जोंहा गोबां आसा दं, मिजिं दं, आसा फारिनानै दं। मानो होननानै बुङोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों दाबिनायनि गेजेरजों बियो 2003 मायथाइनि बिटिसि गोरोबथाजों मोनबोफानाय मोनसे मुलुगसोलोंसालि। बेखायनो जों बर' मानसिफोरनि जे लुबैनाया बारासिन दं आरो बिनि गेजेरजों जोंहा गोबां जौगानाय फैगोन। फरायनायनिफ्राय फारि लानानै खाबु खालानिफ्राय फारि लानानै जोंहा बाहाय गोबां मिजिं दङ। लोगोसे जोंनि हारिनि सिनायथि जारिमिन खालामनांगौ। बर' समाज, बर' धोरोम, बर' जारिमिन, थुनलाइनि जारिमिननि बागैबो जे जारिमिन रनसायनायनि बाथ्रा जोंनि गिदिर गोलाव सरकारफ्रा, पण्डितफ्रा बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेजेरजोंनो जोंहा लामा नायनाय दङ। गुवाहाटि मुलुगसोलोंसालिनिफ्राय जेबायदि आसाम बा असमियाफ्रा जेबायदि खाबु मोनदों, जोंबो बे खाबुखौ बहाय लुबैगोन। बेवहाय मोनसे दानानै दोननाय जाखादों बड' स्टाडि सेन्टार बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव। बिनि गेजेरजोंनो जोंनि राव थुनलाइ जौगानायनि, जोंनि जारिमिन जौगानायनि, हारिनि, जोंनि समाजनि जौगानायनि, धोरोमनि जौगानायनि बे फान्डुलिपिफ्रा बिनि गेजेरजों रनसाय जानांगौ आरो जोंनि इयुन जोलैफोरनो जोङो होलांनो हानाय बायदि राहाखौ होनानै थांनांगौ। जे थुनलाइनि गेजेरजों जोङो गोरोबलायनाय। आसामाव गोबां हारि माहारि दङ, सोरबा जौगानाय, सोरबा दाबो जौगायाखै। बेबायदिनो अनजिमा लानानै गोबां हारिहा गोबां अनजिमा दङ। जोंनाव गोबां हारिफोरनि गेजेरावनो अनजिमाया बाङाय जालांदों, रावफ्राबो बाङाय जालांदों। बेफोरखौ समानथाय मोनसे समान नोजोरजों नायलायनानै आसाम सरकार, भारत सरकारा जौगानायनि रांखावरि मदद बेफोरखौ नायनानै होनांगौ। बर' हारिनाव दिनै फरायसालिसिम जे थुनलाइनि मोनसे आयदा बर' रावा जाबाय आरो जोंहा 1 to 12 बिजों जाबाय। बे हिसाबै बर' थुनलाइ आफादा दाबो बायदिसिना जेंना जोंहा जोबाखै। बिजाबनिफ्राय फारि लानानै, फोरोंगिरिनिफ्राय फारि लानानै आरो फरायसालिफ्राव मावदांसाफोरखौ लानानै जोंनाव गोबां जेंना दंबावो। बे जेंनाफोरखौबो गोरोबलायनाय, अनलायनाय होननाय जिनिसा समान मोनसे जौगाफारियाव लाबोफानो हायाबा बेवहाय गोरोबलायैनि मोनसे फारागा थाबाय थायो। बेखायनो आङो आसाम साहित्य सभाया जोंनि बिदा गेदेर हिसाबै बे बिथिङाव जोंजोंबो हेफाजाब होनांगौ आरो जोंनि गोरों गोरा पण्डितफ्राबो हेफाजाब होनांगौ। बे मिजिंखौ आङो खालामदों आरो आंनि जे बिबुंथि बेवहाय आङो बुंदों। बर' थुनलाइ आफादा बेसेबा गोबावनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ गोबाय थादों। आं बे बाथ्राखौबो बुंबोदों आरो बिनि सायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सायाव जोंहा गोबां मिजिं दं। जोंनि बयनिबो मिजिंआ एखे जानांगौ।
जोङो बाहाय नाजालायनांगौ बेखौनो बुंनानै आङो फोजोबबाय। गोजोन्थों।